हाखौ लानानैनो जोङो 34 बोसोर एनडिबिआ अस्त्र हमनानै बेनिनो आंनि आखायाव दिनैसिम फैनाय 3110 मुंख्लंनि जिउखौ जों खोमानो गोनां जादों। हाखौ मावनायानो जोंनि गिबिसिन खामानि होननानै जोंनि सरकाराबो दिनै हाबाफारि लादों। सिन्था खालामनाङा, सिन्था खालामनो गोनाङा जादों जोंनि मानसिफ्रा हादानखौ मोनसेनि उनाव मोनसे सिफायनानै फानना जानानै गावनि जेनेरेसनखौ नस्थ' खालामनो नागिरनायासो। जोङो हाग्रा ओनसोलाव थानायखाय सोलोंथाइ बिथिङाव बेक जादों। जोंनि फिसाफोरखौ जों मोजां सोलोंथाइ होनो हायाखै। हा हु गैयिनि थाखाय सरकारनि आसनिफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित जानो गोनां जादों। हाग्रा ओनसोलाव गोबां माने more than 66% बर' फिसाफ्रा दाबो हाग्रा ओनसोलाव दङ। आं बेखौसो बुंगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बेसेबां आरो हादान सिफायबाय थाबावगोन, जायनि जाहोनाव जोंनि जा थांखि बे थांखिनिफ्राय जोङो दोरदनो गोनां जादों। गेरेमसा हारि दानायनि मिजिंजों जोंनि गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि जा जानजि खाफ्रादोंमोन, बे जानजि खाफ्रासेयावबो जोङो खिन्थु सोलोंथाइखौ जौगाहोनो हायाखै। बेनि गुबै थांखियानो जादों जोङो हाग्रा ओनसोलाव थानायखाय सोलोंथाइ बिथिङाव बेक जादों। जोंनि फिसाफोरखौ जों मोजां सोलोंथाइ होनो हायाखै। हा हु गैयिनि थाखाय सरकारनि आसनिफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित जानो गोनां जादों। बेखौनो फोजोबनायनि थांखिजों आं देग्लायनो हाजोबगोन होननानै बुंनो नागिराखै जोंनि सरकारा मावजोबनो हागोनखौ। खिन्थु जोंहा आरो 3 बोसोर दंबावो। बे 3 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआर हालामनि जेसेबां बर'नि अनगायैबो बेसेबां जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाफोर दङ, जोङो बेखौ क्लिन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय नंखायनो जाय जोंनि हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाफोर दङ, बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय, हानि खामानिखौ खोब स्पिडआव मावनानै ला। जोंनि सरकारा खोब पजिटिभलि हायानो थांना थानायनि जिउनि राहा, बेखायनो बेनि थांखिजोंनो जेराव हाखौ लानानैनो जोङो 34 बोसोर एनडिबिआ अस्त्र हमनानै बेनिनो आंनि आखायाव दिनैसिम फैनाय 3110 मुंख्लंनि जिउखौ जों खोमानो गोनां जादों। आंगोफोरनि जिउखौ जों मुंख्लं खालामनो गोनां जादों। गतिके हाखौ लानानै जोङो दावहा नांदोंब्ला आरो बेफोरखौ मावनो थाखाय जोंनो इसोरा आशिर्बाद होनाय बायदि जों मावनो खाबु मोनदोंब्ला हाखौ मावनायानो जोंनि गिबिसिन खामानि होननानै जोंनि सरकाराबो दिनै हाबाफारि लादों। बेनिखायनो हानि जत्थ' जेंना दङ बेखौ जोङो गोरलैयैनो मावनो हानायनि थाखाय बेबस्था लागासिनो दङ। गतिके हानि जेंनानि थाखाय सिन्था खालामनाङा, सिन्था खालामनो गोनाङा जादों जोंनि मानसिफ्रा हादानखौ मोनसेनि उनाव मोनसे सिफायनानै फानना जानानै गावनि जेनेरेसनखौ नस्थ' खालामनो नागिरनायासो।